गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। BTR एकर्डखौ लानानै BTRनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंदों दि BTR एकर्डनि उनाव BTRआ गोबां गोजोना फैबाय होननानै आरो BTRनि सुबुंफोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हानाय जाबाय। BTCआव BPF पार्टिया सरकार दानाय समाव BPF पार्टिया जेबो सिस्टेम गैयै पार्टिखौ बोखारनानै UPPL पार्टिया सरकार दानो हाबाय। BTRआव गोबां दफाफोर दङ आरो बे दफाफोरनि मादाव BTRआव सिमा बारायनायानो बयनिख्रुइबो देरसिन आरो इम्परटेन्टसिन दफामोन। बे दफायाबो जाजोब्बाय। सिमा बारायनाय बायदिब्ला BTRखौ गहपुरसिम बारायनाय जाबाय। BTR एकर्डनि दफा बायदिब्ला 70% दफाफोरा मावफुंजाबाय आरो 30% दफाफोराल'सो दंबावो। BTRआ आसामनि सिङाव दङ आरो आसामनि सिङावनो थाबाय थागोन। BTRनि सिगां BTCआव जेबो डेभेलपमेन्ट गैयामोन, नाथाय BTRनि उनाव BTCआव गोबां डेभेलपमेन्ट जाबाय। BTRआव मोननै इन्जिन खामानि मावनायखाय गोबां डेभेलपमेन्ट जादों। आरो बे इन्जिन मोनसेया जाबाय BTR गभर्नमेन्ट आरो मोनसेया जाबाय आसाम गभर्नमेन्ट होननानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंदों। 60 गामि हाबगोन होनना फोसावनाय जाबाय, नाथाय दासिमबो दफाफोरखौ अफिसियेलि इमप्लिमेन्ट खालामनाय जायाखै। BTRनि मेन दफाया सिमा बारायनायमोन। गुबुन गुबुन दफाफोरा लासै लासै जालांगोन। BTR गभर्नमेन्टआ आसामनि सिङावनो थाबाय थानो नांगोन जेब्लासिम BTC काउन्सिलआ बड'लेण्ड स्टेटआव सोलायागौमानि। बड'लेण्ड स्टेट मोनागौमानि साख्रि होब्लाबो BTCआ साख्रि मावग्राफोरनो सेलारि एबा दरमाहा होनो हानाय नङा, मानोना BTCआव फाइनेन्स पावारआ गैया। स्टेट एबा रायजो जाब्लासो बड'लेण्डआव आसामनि बायदि साख्रि गोदान दिहुननो हागोन आरो गोसो बायदि बड'लेण्डआव स्किमफोरखौ दिहुननो हागोन। मैया आसामाव गोदान DGP डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस सायख'नाय जाबाय। मैयानिफ्राय JP सिंह बिथाङा आसामाव DGP जाबाय। मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आइजोफोरनि JNM नार्सिं कर्सखौ मडिफाइड खालामनो थिरांथा खालामबाय। जायफोरा JNM नार्सिं कर्स लागोन बिथांमोननो स्पकेन इंलिश आरो बेसिक कम्पिउटारनि सोलोंथाइ होनाय जागोन। जायफ्रा नार्सिं सोलोंगोन बिथांमोना इंलिश आरो बेसिक कम्पिउटार रोंब्लासो आरो मोजां आखु दिन्थिनो रोंब्लासो बे मानसिखौ स्किल मेन पावार बुंनाय जागोन। आसाम गभर्नमेन्टआ आसामनि JNM नार्सफोरखौ जापान आरो सिंगापुराव हरनो थाखाय सावरायगासिनो दङ। आरो बे सावरायनाया साक्सेस जायोब्ला आसामनिफ्राय बोसोराव 2000 नार्सफोरखौ बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफोराव हरनाय जागोन। मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 1208 नार्सफोरनो एपइन्टमेन्ट राननानै होयो। इन्डियानि मोननै जायगायाव मैया दावहा नांग्रा प्लेनआ बेरफ्रुयो। आरो बे प्लेन गंसेनि मुङा सुखुई-30 मोन आरो गुबुन मोनसेनि मुङा मेरिज 2000 मोन। जेब्ला फुंनि समाव ट्रेनिं खालामदोंमोन बे समावनो बे प्लेनआ बेरफ्रुदों होननानै रादाब मोननाय जादों। सुखुई-30 नि प्लेनाव 2 पाइलटफोर दंमोन आरो बे 2 पाइलटआबो बासिनो हाबाय आरो मेरिज होननाय प्लेनाव सासेल' पाइलट दंमोन, बिथाङा थैबाय। आरो बे गंनै प्लेना गंसेया
मध्य प्रदेशनि मेरिनेआव ब्लास्ट जायो आरो गुबुन गंसेया राजस्थाननि भारतपुराव ब्लास्ट जायो। बे प्लेनआ मानि थाखाय बेबायदि बेरफुगो दासिमबो जेबो रादाब मोननाय जायाखै। इन्डियानि छत्तीसगढ़आव गासै 1100 हिन्दुनिफ्राय ख्रिस्टान धोरोम लानाय सुबुंफोरखौ हिन्दुआव लाबोफिनो होननानै मोनथिनाय जादों। छत्तीसगढ़ स्टेटनि सेक्रेटारि प्रबल प्रताप सिंह बिथाङा ख्रिस्टियान जानायफोरखौ हिन्दुआव लाबोफिननो थाखाय कन्भार्सिभ मुंनि हाबाफारि लानानै 24 जानुवारि खालि गासै 1100 ख्रिस्टियानफोरखौ हिन्दु धोरोमाव लाबोफिनो। चिराङाव साख्रि होनायनि मुङाव मुगैथाव जाथाय। चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटल आउटपस्टनि सिङाव थानाय नांगोलफाङायाव सासे आइजोखौ साख्रि होनायनि मुङाव हाग्राबारियाव लांनानै जि जोमखोनानै गें रेप खालामनो नाजादोंमोन। आरो बेनि भिडिअ'आ दासान्दि ससियेल मिडियायाव गोबां गोसारगासिनो दङ। बे केसखौ होखोमानानै दोननो नाजानाय बेंटल आउटपस्टनि इनचार्ज बिथां अफजल हुसैनखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय आरो रेप खालामनो नाजानाय 3 सुबुंफोरखौ चिरां पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाबाय। बिथांमोननि मुङा पवित्र राय, गणेश राय आरो गुलजार हुसैनमोन आरो 4 सुबुङा खारखोमानानै दङ होननानै रादाब मोननाय जादों। सनितपुर आरो बिश्वनाथनि गासै 60 गामिफोरखौ BTRआव दाजाबदेरनायनि थाखाय दुंहाव थासारि सोमजिदों। मैया चारिदुवारनि मैखोम फोथाराव 1000 बर' नङि सुबुंफोरा सोमावसारदों आरो सनितपुर जिल्लाखौ 12 घन्टा बन्द फोसावदों। बेनि उनाव दिकेरजुलियाव गोख्रों खुदिसारनायखौ दिन्थिफुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्टबो होदो आरो भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।